बेबायदि जायो नामा सुइजारलेण्ड? लामाबो गैया, दालांबो गैया, हा? মানে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া অসমীয়া ক'লে যেনে হয়, ময়ো বৰ ক'লে যেনে হয়। সুইজাৰলেণ্ড এনেকুৱা হয় নেকি এইটো ৰাস্তাটো? হা? बेबायदि जायो नामा सुइजारलेण्ड? लामाबो गैया, दालांबो गैया, हा? बिबारनि बाथ्रा बुंदोंमोन बियो, गोजा बिबारनि, गोजा माने रङा ना? गोजा बिबारनि बाथ्रा बुंदोंमोन, बानायनो हादों बियो, हायाखैना? बेनि थाखाय बुंदों, खावलायदों आं UPPNखौ भोट होबाथाय जोंनि माबा फिउचारा मोजां जाया, जों गासिबो NDAखौ भोट होनांगौ। दा बेवहाय माबा नाङा गैया, जों BJPनिफ्राय আমি যেহেতু NDAত আছো, ইয়াত নাঙাল নাই, আমি BJPৰ পৰা ইলেকশ্যন খেলি আছো, কিন্তু BPFে আমাক সমৰ্থন কৰিছে আৰু SPও আমাক সমৰ্থন কৰিছে। আমি বিবাराव ভোट होबाथाय नाङालाबो मोनगोन, माबा मैदेराबो मोनगोन, बुजि मोनदोंना? दा जों मा खालामनांगौ? बे फैनाय बिसारफोरखौ सोरनो भोट होनांगौ? हा? फामि बिबाराव होगोन ना? होगोन ना होआ? 100%? 100% होगोन ना? 100% होगोनबा जोंबो अरुण'नो 100% होगोन, होनो हागोन। सरकार फैबाथाय MLA जाबाथाय होनो हागोन, लामाफोरखौबो बानायगोन। सिन्था खालामनाङा नोंसोर, लामाबो बानायगोन, दालांबो बानायगोन, फरायसालिबो बानायगोन, हस्पिटालबो बानायगोन। दा नोंथांमोननि माबा आशीर्बाद नांगौ, बेनिखायनो आं फैदों। आशीर्बाद होगोन ना होआ? पाहरि केनेके जानो? पाहरि नाजाव আমি, जों बावनो हाया, बावनो हाया जों।